नुगासिनो आरो बयखौबो फिन खेबसे बरायफिननाय थाबाय अन्नानै चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जों दा क'क्राझारनिफ्राय गवालपारा टु कामरुप थांगोन भिडिअखौ जिउआवसिम नायलांबाय थाबानो जाबाय दा जों गारियाव गाखोनानै दं थांगासिनो भिडिअखौ जिउआवसिम नायलांबाय थाबानो जाबाय गारिखौबो बारा गाखोनो हाया बरिं मोनो बेनि थाखायनो एसे गान दामनानै खोनासंबाय थानोसै लासैनो दा जों बङाइगाव मोनबायानो होनजाबाय बङाइगाव गाफैबायानो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो मा मा नुलाङो बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा लामाजों जों मा मा नुलाङो मा मा सावगारि बेफोरखौ मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय Karena bisa nulang na. Ini ramai jangan nak beri siapa? दा जोंनि गवालपारा ब्रिजखौ बारबायानो जाबाय दा ओरै साइडआव जों समायना नुथारो नायलांबाय थायोबानो जाबाय ओरै साइड दङ हाजो हाला जा समायना साइडजोंनो आरोना जा समायना हाजोआ नुगोन नायदो बै गोजौनि आरोना हाजोजों बारैबो ओरै साइडजों गासिबो गोलावथार आरो बे साइडजोंनो रेल साइडथिंबो दं ओमफ्राय गोजौआव नुहुरनाय दा बारा मोजां सिनायो र' नैबे गोजौजोंनो रेल साइडथिं दं बैनि गोजौजों हाजो आरोना जा समायना समायना बै गोजौथारनि हाजो ओरैबायदि समायना आरो बेजोंनो रेल साइडथिं दा जों थांबाय थासिगोन भिडिअखौ जिउआवसिम नायलांबाय थाबानो जाबाय दा जों गवालपारा बारबोनाया गोलावानो जाबाय ओरैबायदि समायना आरोना बिफां लाइफां हाजो हाला लामा नायबाथाय नायबाय थाबाय आरो साइडजों रेल साइडथिं सिनारि मिथिंगा जा समायना ना हाजो हाला साइडजों रेल साइडथिं गायनाय जा गोलाव समायना लामायाबो जा मोजां स्टाइल स्टाइल बिदिबाथाय फैनोनो बानाय नङा आरोना बेरायनो गोसोआनो जोंखौ खिन्थु मोननाय जागोन
गारिखौ नुयोब्ला गोसोआ गोजोननाय मोनो बिदिखौ दिनैसिम नागिरनो थाखाय फैबाय दे। ओमफ्राय दसे थानानै ओंखारलांसिगोन जोङो दा बिदानि लोगोनि न'आव सहैसिगोन आरोना बिदा आर्मिनि लोगोनि न'आव मोनहैसिगोन दसे थानानै दाहाय नुसिगोन आरोना हजोंहाय सहैब्ला